Mưa hỏi. Hello guys, welcome back to my YouTube channel. Langni Begram Sadi Mari channel on गासैखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैथ' मा होनना बुङो सेमा फुजा, लोखि फुजा माने सरि कालि फुजा माने दिनैथ' कालि फुजा ना स' लामायाव जोंनिया माने बयबो गासिबो आरोना थालिर बिफां गायनानै साथि खाला लगायो बमा समा इफोरबायदि गावो आरोना स' आंबो बेबायदिनो माने लामायाव थालिर बिफां गायनानै साथि खाला लगायनो नागिरदों स' आं दा दखानाव थांनानै माने साथि खाला लायग्रोनो सानदों आरोना गोदान लायनाय गैया माने पुरानाखौ होना होनो ओमफ्राय गोदान लायनो खोनादों ओंखायनो दा गोदान लायनो ओंखारदों आङो स' आं दा साथि खालाखौ दखानाव लाना फैनानै बमा समा लाना फैनोसै नोंसोरनो खोन्थिबाय थागोन नोंसोर नायबाय था ओमफ्राय थालिर बिफां गायबावनो दंबावो थालिर बिफां गायाखै थालिर बिफां गायनानै दा मोना माने साथि खाला लगायसिगोन आरोना बयबो लगायगोन लामायाव माने खोन्थिगोन आरो जों गामिनिखौ माबायदि लगायो नोंसोरनो आं खोन्थिगोन नायबाय था भिडिअखौ बिदिब्ला लोगोफोर दखानाव मोनफैबाय आरोना आङो नै साथि खाला नायदों लाना आंसै आरोना दखाननिफ्राय बासिनानै मोजां खिनिखौ नायबाय था नोंसोर थ' गाइस लाना फैबाय आं नै बमाबो लाना फैदो आरो साथि खालाबो लाना फैदो नोंसोरनो देखायबाय थानि नोंसोर नायबाय थादो र' थ' लोगोफोर नैबेनो आरोना आं देखायबाय थानो र' मा बमा लाबोदो बमा खिन्थु मा होनो दाम गोसानि नङा आरोना दाम खमनिसो फैसा गैयाना नै बेबायदिसो बेफोर आगोलनो नुखादों बेबायदिखौ ओमफ्राय नै मोनसेयाबा मा जाखोथाय मा होनना बुङो ड्रागननो बेनिफ्राय नै ओरैनो फाल्थु लाना फैदो ओमफ्राय नैखौबो मोनथाम लाना फैबाय ओमफ्राय नैबेबाव मोननै जगमगनो ओमफ्राय नैबे साथि खालाखौ 24 जरा लाना फैग्रोदो आं दा नैबे लामायावनो नैबे जोंहानि लामायावनो थालिर बिफांखौ गायगोन आरो नैबे लामायावनो जावनो थाखाय लाबोखाबाय नैबेखौ नोंसोर नायबाय था आं जावग्रोनानै ओमफ्राय थालिर बिफांखौ उनाव दानहैगोन माने नायबाय था tuh लगायनोसै दानिया मालायफोरा लगायजोब्बाय जोङो नायस्लास जाबाय थ' गाइस साथि खालाखौ लगायखांबाय आरोना नै आं एसे देखायनोसै खाथिनिफ्राय दा दसे उनाव गोजाननिफ्रायबो देखायगोन माबायदि नुयो गाहायाव होदो नै दा ओइ थाव बथला गाहायाव बेबायदि होदो ओरैनो रोङाबो नालाय बारा निम सेम जायखिजाया ओरैनो लगायबाय आरोना ओमफ्राय नै बेबायदि लगायदो आरोना एसे देखायनोसै गोजाननिफ्राय नाहर आं देखायगासिनो र' नै जोंहानिया बेनो आं एसे जुम खालामनानै देखायनो माबायदि नुयो गामिनिफोरा मोजां सिनायाखैलै फकास खालामनायाखै हरना थ' गाइस न' सिङाव मोनसे होनसै आरोना न' सिङाव होनो खोन्थादो माने बेनिखायनो मायाव होनो नैबे जा बेवहाय मोनसे होना दोनसै आरोना ओरैसोना मिथिलाय लांला जायखिजाया होबाय ओमफ्राय बाहेरावबो होबावनांगौ नै आंना दाख्लैनि गारिया नोंसोर लास्ट भिडिअ नायबानो नुदों जानानै फिल्टार खाथियाव नानसै दे मोनसे होमबा सोंबाय थाथोसेयावनो फिल्टार खाथियाव मोनसे ओमफ्राय न'आवबो मोननैसो लगायबाय बिदिनो खोमसि खोमलावबाबो लाइटआनो स्रां जाथारबाय बेवहाय मोनसे बेयाव मोनसे नै बाथो ओमफ्राय इयाव न' सिङाव मोनसे ओमफ्राय निजाबो न' सिङाव मोनसे जाबाय लामायाव थांसै दा लोगोफोर बेनो आरोना आं बायना लाबोनाय बमाया ओमफ्राय जोंहा मामाया बार लाबोबावदो ओमफ्राय आं लाबोनायखिनिया आं दखाननिफ्राय लाबोनायखिनिया बेखिनियानो आरोना
दाम खमनिफोरखौनो लाना फैदों गावनिसै र' गावना नायनि खनसे ट्राय wah mati beda sit ki beda onte mending deng na de gaw sabe aro mojangai karo la khacim kar nang no ba nek ndo meni na ro nang la jugun macin ya ori fitting bayar last time gar daw na no mana nih bar Saya baki, mai zakar do. No kingar na, angau kami. Wah. Sikit kan deh. Bapak Morgan. Harus musuh ini. Ngehoy. To guys जों दा साथि खाला लगाखांजोब्बाय बमा समा गावजोबखांजोब्बाय आरोना ओमफ्राय दा न'आव थांसै रावबो गैला लामा सामायावबो माने गावबा गाव बमा समा गावजोबनानै साथि खाला लगायनानै माने न'आव हाबहैजोब्बाय माने बयबो दा जोंबो थांसै हाबहैनोसै थ' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना थ' गासैनिसिमबो हेपि दिवालि जासिहरनाय थाबाय थ' दिनैनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबनाय जानोसै आरोना थ' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै दोनदो थ' थेंक इउ